बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 68थि जोनोम सान। गेदेमा बिथांनि जोनोम सानखौ दुलाराय आसामावनो दिनै फरायसा सान महरै फालिदों। मख'जाथाव बाथ्रादि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान अदेबानि फरायसा सानखौ धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादा सेंहाजान माजरबारि बर' गुदि फरायसालियाव फालियो। बेबादिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ सिमेन्ट सापरि हालामनि समखं इउएन एकाडेमियाव गाजा गोमजायै फालियो। दिनै फरायसा सान आरो बड'फानि 68थि जोनोम सान। गेदेमानि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै फालिबोगासिनो थाखादोंमोन आरो दिनै जोङो गोग्गानाय मोनसिनगोन। 2 बोसोर जाबाय आसाम सरकाराबो मानाव गेदेमा बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फोसावबाय आरो दिनैनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय जिल्ला दख'रा आरो दालाइसा गासैबो जोंनि मावख'आव फुंबिलिनि आर'ज गाबनायजों लोगोसे फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो गोथारनि गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। बे लेखानो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो जोंनिनो जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बे समखं इउएन एकाडेमि बेनि फोथाराव जोङो जिल्ला हिसाबै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै जोंबो फालिदों। दा बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों। नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिदों बे फालिथायाव नोंथांमोना फैनानै सुलाद लाफैनायनि थाखाय। आरोबाव नोंथांमोननि गेजेरजोंनो जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' माहारियारि दैदेनगिरि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनो गासैबो मुलुगनाङैनो बर' हारिनि सुबुंफोरनो जोंबो फरायसा साननि गाहाम हामलायथि जासिहरबाय। दिनै जोङो फुंबिलिनिफ्राय आर'ज गाबनाय, फिरफिला बिरहोनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गोजोननि थाखाय फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोंबो मावफुंबाय। दान्दिसेनि उनाव जोंनि गेवलां मेल, बे गेवलां मेला जागोन। गेवलां मेलाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै लानानै आरोबाव जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला आब' बिथाङा जोंनि दिनैनि गेवलां सावराय मेलाव बुंथिगिरि। आरोबाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो जोंनि सासे आलासि आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै दिनैनि जि मेहेर गोनां जोंनि फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेला थारैनो खोब मोजां जागोन बेखौ जोङो हास्थायदों आरो दिनै खोब गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सासे दैदेनगिरिनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो दुलाराय आसाम नाङैनो फरायसालि, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो जौमा फरायसालियाव फरायसा सान हिसाबै फालिनो मोनदों आरो बे मोननायखौ जों जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा जोङो थारैनो नंगौ बिथाङा जे सासे बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि, बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ गावनि जिउनि थाखाय, गावनि सोलोंथाइनि थाखाय, गावनि मोनथायनि थाखाय, बे रांखान्थि मोनथाय, बे राजखान्थि मोनथाय, बे उदांस्रिनि मोनथाय आरो आलादा बर' रायजो दानायनि जि जोंनो सिमां सुजुनानै होलांदों, सान्थौ सानस्रि आरो आदर्श होलांदों, बे थारैनो जोंनि थाखाय गोसोआव लानानै खामानि मावलांनो गोनां आरो बिथांनि सान्थौ सानस्रिखौ थुलुंगा लानानै जोंनि जिउ राहा दानायनि जि हाबाफारि बेवहाय जोंहा मावलांनो गोनांनि गोबां खामानि दं। जोंनो मोनसे गोथां सिमां बिथाङा नुनानै होलांदों। बे गोथां सिमांखौ जों अराय जाफुंहोनो थाखाय जोङो नाजानांगोन। दिनै बर' माहारिनि गोबां सुबुङानो, बर' माहारियाव गोबां सुबुं जोनोम जानानै फैदों, गोबाङानो जोबलांदों
नाथाय बिथांनि जि सान्थौ सानस्रि आरो गोथां सिमां बेखौ जों मावफुंनो हायाखै आरो बेखौ मावफुंनोनो दिनै साफ्रोमबो बर' फिसाफोरा नाजागासिनो दं आरो जोङो नाजालांबाय थानांगोन। दा ओंखायनो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जोङो बड'फाया मोनसे गेरेमसा बर' माहारि दानो नागिरनायनि जि सिमां नुनो होलांदों बे सिमांखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङानो सान्थौ सानस्रि होलांनाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं आरो मावबाय थागोन। जोङो बिबानाव थाजासिमाव आरो बर' फिसा हिसाबै जोङो बर' माहारिनि मावनां हाबाखौ बयबो सम होलायनानै मावनांगोन आरो बेबायदिनो जुदि जोङो मावबाय थायोब्ला मोनसे समाव थारैनो बड'फानि जि नुनानै गालांनाय गोथां सिमां बे बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि जाहैगोन आरो मोनसे गावनो आलादायै गावनि हादोर थानाय मोनसे जोङो जाथि जागोन बेखौ जोङो हास्थायो आरो बेखौनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों गासै रायजोफोरनो जोङो फोरमायदों। आं गिबियावनो जोंनि धेमाजि जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि आफादनि जानानै साबायखर बावबाय। दा बेनो जोंनि थाखाय बुंनो थाङोब्ला बिराद मोनसे बे दिनैनि साना गोजोनथाव गोजोननां सान। मानो होनब्ला दिनै जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम सरकारा फरायसा सान हिसाबै डिक्लारेसन होबाय। दा बे जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिराद गोग्गाथावना बाथ्रा। दा बाथ्राया जाहैबाय जे जोंहा थांनाय 10 फेब्रुवारि 24 अक्ट'खालि सिमेन्ट सापरि आगमा गुदि सिमेन्ट सापरि दंना सिमेन्ट आगमा सापरि गुदि फरायसालियाव मोनसे जोंहा गेवलां मेल जादोंमोन। बै गेवलां मेल खालि जोंहा जोंनि धेमाजि जिल्लानि जिथु कनफारेन्स जादोंमोन बेवहाय जोंनि आफादखौ सोलाय सोल' खालामनाय जादों बैसोआ जोबनायलाय। बेनिखायनो दा बै खालिनो जोङो गोदान आफादखौ दानायनि उनाव जों नैबे दिनैनि अक्ट'खालि जोंहा बिबान गथायनायनि जों दिनैनि मेल जथुम लादोंमोन आरो बेखायनो जों मोनसे सानदों जे जिहेथु बड'फानि जोनोम सानखौ फरायसा आफादै सारा आसामावनो बेखौ फालिनो थाखाय सरकारा मोनथाय होबाय नालाय जोंबो सानदों जे धेमाजि जिल्लानि जानानै गुदि फोरोंगिरि आफादनि जानानै जों बिथांखौ सनमान होनाया मोजां। दा नैबे थांखिजों जोङो दिनै जों बिथांनि बे जोनोम सानखौ जों धेमाजि जिल्ला फोरोंगिरि आफादनिफ्राय जों बिबार बावदों, जों बिथांखौ खुलुमदों। बेनो जों सोर बिथांमोनखौ गोदान बिबानगिरि महरै बिबान होनाय जादों? जों गोदान बिबान होनाया जाहैबाय आफादगिरि महरै जा पुर्नेश्वर बसुमतारी आरो नेहाथारिया जाहैबाय जा प्रसेनजित मोसाहारि। बिथांमोनखौ जोङो गाहाय बिबानगिरि हिसाबै लानानै जोङो जोंनि गोदान आफादखौ दानाय जादों। बे बड'फानि जिथुनाखि जोनोम सानखौ लानानै जिथुनाखि दानि बिथांनि जिउ जिथुनाखि खौरांखौ लानानै दानि फरायसाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? आंथ' सानो बड'फानि जि थांखिमोन एन एन्ड अबजेक्ट बे बर' हारिनि थाखायनो मोनसे बिराद गनायजाथावनामोन। दा बिनिखायनो आं सानो जे दानि फरायसाफोरा बिथांनि सान्थौखौ लानानै बिथांनि सान्थौखौ नोजोर होनानै जों बिथांनि दैदेननायखौ नोजोर होनानै जों बे लामाथिं आवगायलांनांगौ। नाथायब्ला जों सम दा माखासे जोंनि मानसिफोरखौ नुनो मोनो जे जों दिनै माखासेफोरा बिथांनि जा आइडिय'लजिमोन बिथांनि बर' हारिफोरखौ गेरेमसा हारि महरै दानायनि जि थांखिमोन बेखौ एसे एंगारनानै गुबुन लामाजों थांनो लानाय बायदिखौ एसे गेजेर नुनो मोनो। दा बियो आं सानो बेयो जोंनि थाखाय
मोजां जानाय नङा होननानै आं सानो। गतिके जों बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै जुदि थारैनो जों मुलुगाव दिन्थिनांगौब्ला जों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जा लामा दिन्थिनाय बे लामा दिन्थिनायखौ जों लानांगोन आरो जों खौसेयै जों जुजिनांगोन। आरो जुदि जों बे खौसेयै जुदि जों जुजिनो हायाब्ला जों सानसे हयथ' जों हाखराव गाब्र'फिननो गोनां जागोन। बेजों लोगोसे आङो मोननैसो खोथा बुंबावनो नागिरदों जे दिनै जोंनि मेलाव खालि जों बिबान गथायनायल' जों लानो सानाखै। जोंहा हैदिनखालि एसे आफादावबो सोद्रोमा सोदांनोबो थादों, सोदेर लाना थादों। लोगोसे मोनसे खोथाया बिराद जोंनि थाखाय बुंनांगौ बाथ्रा। दिनै मैया दाख्लि जोंनो आसाम सरकारा फरायसालिफोराव बिजाबखौ राननानै होबाय। गाबोन 1 अक्ट'निफ्राय जोंनि गासै फरायसालिफोरा सरकारि नियम बायदियै सोलिसिगोन। नाथायबा सरकारा दिनै जा लेखा रानदों बे लेखाया जोंनि थाखाय थोजासे फैयाखै। बहुद लेखाखौनो जों मोनाखै। दा बे जोंनि थाखाय बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो जों सानो जुदि जोङो फोरोंगिरिफोरा गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनांगौ जायोबा, गुन गोनां सोलोंथाइ होनांगौब्ला जोंनो लेखाखौ नांथारगोन आरो गथ'फ्रा साफ्रोमबो गथ'आ आखायाव लेखा मोननांगोन। बिनि अनगायै फोरोंगिरिया गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनो हानाया एसे गोब्राब जायो। दा बेनिखायनो आङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौबो खावलायो जाहाथे जोंनि दुलाराय बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जाहाथे जोंनि दिनै बै लेखा मोनजोबैफोरखौ थाबैनो सुफुंना होनायनि मोनसे राहा लामा खालामनानै होयो। बेखौ आं बिथांमोननिसिम बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।